मानसि मोजांनि बेबहारा बेनो जाबाय जोंसो गोसो थोलायदों जोंसो हाबा लालायगोन बक्सखौ माब्लाबो जों आच्छा जोंसो गोसो थोलायदों जोंसो हाबा लालायगोन आदैयाबो गरमानो दे ताख्लुख्लुबाबो बुस्थुआ हैत र' ससेखौ बुंथ'ला ओमफ्राय नै दा हे गाइस वेलकाम टु माय चेनेल नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय गोसो गोरबोजों स' गाइस सोरबा फार्स्ट नायगिरिफोर दंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे गोदान गोदान गुबुन गुबुन अन्य रोखोमनि भिडिअ नायनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला नटिफिकेसनबो अल खालामना ला गाइस स' गाइस नैबे आदैया नोगोद गरम आरोना रायजोफोरजों हमजानानै दुम जाबाय जायसो गोसो थोलायदों जोंसो हाबा लालायगोन होनलायनाय नैबे समखौ सोफादेरना होनाय जाबाय गाज्रि मोननांला आरोना नैबे आदैया जोबोद गरम जाहैदों खानायानो गैला नङाबा थाख्ला जाजोब्बाय गुजोबनानै होमबाबो बुस्थु माने माबा गरमानो दाबो आदैया ओंखायनो माने रायजोफोरजों हमजानानै एसे लासायजादों आरो माने फंनैसो एसे होद्लुन जाबाय आरो माने गावनि फिसाजों समान बैसोखौनो माने एसे बोरैबा माबा बानायदों आरो ना माने फुल फर्मखौ बुंथ'ला होमबाबो नोंसोरो बुजिबायानो जानांगौ मा लायनांगौ आङो बुंदों नैखौ हयथ' बुजिबाय नोंसोरो आदैया पेरेपे खालामदों नैबे हिन्जावसाखौ माने गावनि फिसाजोनि समान बैसोनि मानसिखौनो नैबे आदैया नैबिदि खालामदों आरोना आदैया गरम आरो नैबे जाफाग्रायाबोथ' एसे बुजिनांगौ आरो मा एफा बिफाजों समान बैसोजोंनो खानाय सानाय गुजोब्बाय बेजोंनो बिदि माबा माबि गेलेयो सोरबा बिफाजों समान आफाजों समानखौनो थोद जाम्बिथारलै आं सानो मैयाबो बुंदों आङो भिडिअआव जोंनि बर' हिन्जावफोरा बै अमा बेदर जानायखायसो ना मानायखायसो माबा माबि बारायग्लाबबाय नामाब्रा बुस्थुफोरानोथ' बहुद सिन्था खालामनो गोनां बाथ्रा जाना फैबायलै समयसा बहुत गिदिर समयसा बहुत गिदिर जेंनायाव हाबगासिनो माने जाफ्लेबाय थानाय जाथाय होननायसो जाहैबाय बर'नाव जों बर'नाव नै बेबायदि पेरेपे पर'फोरा माने जाफ्लेबाय थानाय कमन जाथाय होननाय बायदिसो मोनसे सिस्टेमेटिक जाना फैबाय ओंखायनो सांग्रां जानाया मोजां आरो जायबाफोर नैबायदि सानलायना गोसो थोलायो प्लिज एसे गावसोरनि मान सनमानखौबो बुजि बिमा बिफानि मान सनमान दं बिदा फंबाय गासैबो न'खरनिनो मान सनमान रायजोफोरनि मान सनमान आरो लास्टआव हारिनिबो फार्स्टआव हारिनि खोथा फैग्रो दे गाइस फार्स्टआवसो हारिनि खोथा फैग्रो फार्स्टआव हारिया बदनाम थाङो ओंखायनो नै बेफोरलाय मोनसे साभाबिकसो नङा होमबा हिन्जाव लाबाय गोदोनिफ्रायनो नैबायदि संसार जाबोना बिदिनो गेलेबोबाय आरो नोंथाङा खानाय गुलायनाय बैसो जाबाय नोंथाङा बेलेगखौ बुजायनो हानाय खमथासो जानांगौ बाप नोंहा दाबो गरम जुइसानो कक्रे क आहा होनलायनाय नैबे होनलायनाय बैसोआ नोंना दाबो जोबाखै आरोखि ना आदै एसे गावखौ कन्ट्रल खालाम कन्ट्रल एसे नैबिदियाव कन्ट्रल खालामाबा मानसिनि मोनसे मान मर्यादा थानाय नङा नोंना आरो सैमा अमाफोरबायदि नैबिदि गियान देखायबालाय मानसिफोरजों लागायजाखागोन ना नों दा बैसो जाबाय आदै एसे भिडिअफोरखौ नायदोंबा एसे बुजि नैबे भिडिअखौथ' नोंनि न'खरनि मानसिफ्रानो हयथ' नुखागोन जिहेथु जोङो इउटुबारा बानायखायो दै नैखौ गाज्रि मोना खुनु लाब गैया खुनु कमप्रमाइस गैया नो कमप्रमाइस खिन्थु जोङो इउटुबारा जेनेखा भिडिअबाबो जोङो बानायगोन जोङो हारिनि थाखाय बानायगोन आरो नांथाबलांगोन नैबिदिनो जुजिलांगोन जोङो रावखौबो जोङो नों माइगाब नों जुजाय नैबायदि नङा जों भुलखौ मोनबानो जोङो भिडिअखौ बानायगोन स' आरो एसे बुजिदो नोंनि फिसाजों समान बैसोनि नैबे गथ' नानिया आरो नानियाबो बुजि गथ' गथाय दं हौवाफ्रा जिहेथु नोंना बाहेरायावबो थाहैनो हागौ नैबेफोरखौ दमन खालामनो नाजा न'खरनि खोथाखौ 101 बार सानगोर गाज्रि खामानियाव लिप्त जायैनि सिगां 101 बार सानगोर जे आं नैबेयाव आगान होबा आगानसे आगान होबा आंना न'खरा आंनि संसारा मा जालांगोन बरबाद जागोन
दा जिहेतु बाराखौ फोलावदिला आङो नैबेखौ जेनेबा नोंनि हौवाया दा न'खराव गैया बायसान्सआव नोङो नैदि दुरनाम जाना थाबाय दाथ' नोंखौ नोंनि हौवाया लागोन ना लाला नों नैबे भबिसत नोंनि भबिसतआ मा जागोन इयुन जोलैया इयुन संसारा नोंना मा जालांसिगोन दा नोंनि हौवाया थान्दा मोजां मगजनि मानसिबाथ' नोंखौ लाफिनगोन दाबो खिन्थु एसे गरम टाइपनिबा खिन्थु नोंखौ लाफिननाय नङालै नों रेजेक माल नोंखौ नाङालै आंनो नों हाजारखि अनलायना जायामोन मानो गोदो खिन्थु नोंखौ हौवाया अननाय नंला ओंखायनो गाज्रि खामानियाव लिप्त जायैनि सिगां 101 बार गावखौ सानगोर आरो मावनोबो नाङा बिदि खामानिखौ मावनोबो नाङा स' आदै नोंनि बे कक्रेक' होनलायनाय सभाबखौ नोङो गारदो जाहाथे इयुनाव नोङो मोजां मानसिफोरखौ सिक्का लांनो हागोन नैबेबायदि बबावबा लाइनाव थिनबा खिन्थु नोङो गाज्रि सोबोरना मोनगोन आरो नोंहा बैसो जाबाय सम जाबाय नों एसे बुजिदो नैबायदि मबाइलाव खोमायाव होथाबनानै हेलु हेलु होनलायना रायलायबाखौनो माबा गनाय नङा दामजागोनसो नोङो जों गामियावबा हले नोङो दाहालागै 100 बेटसो मोनखांसिगौ नोङो बिनि उनावसो नोंखौ मिटिं बानायगौमोन जोङो मिथिबाय नोङो दा आदै सम जाबाय थैहां अबस्था नोङो खानाय सानाय गुजोबलांबाय एसे नोङो गावनि फिसाजो समान बैसोफोरखौ नोङो बुजायनोसो नाजानांगौ मिथिबाय आदै जों गाज्रि होना दै आं मोजांखौसो होनदों खिन्थु सोरबा बेड कमेन्ट खालामबाबो खिन्थु खालाम जेबो नङा आंजों नो कमप्रमाइस आं गाज्रि मोननायखौ मारगुलि सिगांनिफ्रायनो होनखादों आङो जेबो फाजाया नै बिदिखौ जों खिन्थु मोजांखौ मोजां डाइरेक्ट होनगोन गाज्रिखौ गाज्रि खिन्थु आं डाइरेक्ट थांखिनानै डाइरेक्ट बुंगोन आं नोंसोरखौ माने गासैखौबो डाइरेक्ट थांखिना बुंगोन नैबिदि गाज्रि खामानियाव लिप्त जायोबा खिन्थु आङो रावखौबो नाया आरो गाज्रि खामानि मावबालाय आरो नैबिदि बान्थाखौ मोनखानांगोनखा नङा होमबा ओंखायनो एसे सानै हयै खामानिफोरखौ माव जाहाथे आरो नैबिदि गाज्रि खामानियाव लिप्त जाया आदै नोंबो एसे मोजां सुद्रायलांनो नाजादो मानसि मोजांनि बेबहारा बेनो जाबाय जोंसो गोसो थोलायदों जोंसो हाबा लालायगोन बक्स खुमाब्लाबो जोंखौ जेबो नांजाखाया बेफोरलाय सुबुंफोरनि हुदाखा एसेखौ एनै स' गाइस दिनैनि ब्लगखौ आङो बारा गोलाव फोलावदोला नै बिसिमावनो दोनथ'नाय जासिगोन जय हिन्द जय भारत बन्दे माताराम जय बर' हारिनि नै समावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय